Hello logober này maya samo labadaiku sainasai एसे ल' नुथारदों मगासेल' लालाय दामाबो जिब जानाय गथ'आ साम' सायग्राया नै साम' सायग्रा गथ'आ आयो साम' साय हेल' लोगोफोर साम' सायनोसै नै दानिया साम' सायनानै जानोसै आरो सायनोसै सायनायखौ देखायनोसै एसे ओइ नों सायनो रोंनाय नङा दे गथ' साम' लाबोदोंमोनहाय मुगासे आङो साम' गोलाव बर'फोरनि नङा नागाफोरनिसो सासे नागा बुरि फाननायनि 50 थाखा बे 50 थाखानि मुगासे बायनानै जानो हाया बारा बुरजाबो जानो हाया Wah, ini kamu mau layang bunyinya lihat. Hai, आंनि साम' सायग्रा हेल्पारा बिराद स्मार्ट माजों जागोन आं दा देखायलांसै नोंथांमोनहा नायलांबाय थादो बारा गोथावथ' संनानै जानो रोङा आङो आं माबायदि जायो बेखौनो आं नोंथांनो देखायलांगोन बिराद बर'फोरनि चेनेलफोरावबो लाबोबाय थायो नङा होनबा संनाय खावनाय बिदिनो मा खालामनो दसे टाइम पासनि गेजेराव बिदिनो आरोना दिनै माबा संनाय गाबोन बिदिनो माबा संनाय बिदिनो मोनफा खालामना नायलांबाय थादो बेखौनो नोंथांमोनहा बयबो नोंथांमोनखौ नायगोन होननानै आं आसा खालामबाय नायनायजों लोगोसे साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामदो मोजां मोनोबा अनोब्ला नोंसोर आंखौ सापर्ट होनो हागोन सापर्ट खालामनो हागोन नोंसोरो अनाब्ला दा माथो गोदोजोबसिगोन दा गोदोजोबसिगोन नै आं थाब सायनो सानबाय साम'आनो जि फिसा आयु साम'आनो फिसाथार नै साम'आलाय गोदान खननायसोदां जि गोरलैसो साम'आनो गेब्लेजोबगोन सुनायाव बे Banyak nanti nah itu nomor hole ya salah kan sama ni di ranjasin boiler kan sana sih masih kusu boiler lah Di rumah.
boleh tuh. Tos lagi. Ekor pagi aja. harang-harang. Gitu. Oma bedudusan sandemen. Tahu bedudusan aku tak. Lalu masih tuh kemana Ini oma bedudusan menasi. Aku jaga nih kau. Bacon nanggo. Embai samo. Anggo dari neven. Cek boria. Bedor kayak. Aduh, ngkri. Neng hai nan jaga. Anh ra cái nâng sơ cái. Hai nan bak. Hai là. Chứ mà tầng này hai. Rồi sani. Tàu đi phát ra. Tanah. Ini dan silene keper. Sampai tansi. Gue ya. Yummy. Aduh, baik di kota. Kebau sengkep se kebau sengkep se menjana ikan